गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसे बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थाबाय दिनै माने हाबा जानो थाखाय पुरा रेडि आरोना हाबा जानो थांनो नागिरदों आरोना दायो पुरा रेडि काका हांबाय काका हांबाय खैथा जाखोलै खैथा जाखो दे नों मा होनगोन राजिया थगायनो बेसेबां 255 जाबाय माने जोङो पुरा माबायावनो बारथायावनो पुरा रेडि जादोंमोन किन्तु गारिखौ नेनानै लेट जाबाय आरोना गारि थाब सफैयाखैमोन बे खारनाव जोंबो थांनाया लेट जासिगोन आरोना बङाइगाव माबा बिटिनि नामामोन आमथिंखा बिटिनि नामा बेयाव थांगोन आरोना हाबा जायो पुरा रेडि गासिबो थांनो थाखाय मारै जालाङो आसयना खारनांसिगोन बालाय हांसोफ्रा मुसि फ्राबो पुरा देलायखायाखैलै आवलि जावलि हायखादों पुरा अरसेन दुखायासै एक्साइटेड दोंनो लेटार टाइमिया जानो फ्रें खामनालाय सोलायनाय गैया गासिबो नाहर खनसे सानिखौ बुंखाबाय आं बेयाव गाखोनानै सिट बेल्ट गाननो बावगारनाङा पास थाखा थैनांदों बिसोरो बावगारबाय राव ख्राव ख्राव मानसि लोगो मोनो नोंनि नम्बराव सालान हरबा नोंनियावसो थांगौमोन आं हरनो जाखांबाय आरो एसे फैबायना दाय गानसिनाव दा गानथ'लासै गानथ'आलै जाखानांलै र' आं थांदोंबा लासै उन्दु थांदो 12ता 21 सिखारनाय मानसिफोरा गासिबो तिनथायानो जाखाबाय नो तिनथा जाखाबाय दाना पुरा इमान 12तायावनो रेडि जानानै थादों पुरा नै रेडि जायो आरोना ससे भिडिअ लालांसै नोंथांमोननो देखायनोसै पुरा भिडिअ लाबाय थानानै उन्दुलांसै आरोना पुरा गामिनिफ्राय ड्रेस लादों पुरा उन्दु माने जाबाय बुखाबायलै आयौ ड्रेस लादों आयौ जिन्थु जेसेबां मिथिङा गाबोन मा जाहैगोन गाबोननो अलरेडि सोरांखाबाय गाबोन मा जाहैगोन पुरा माने उन्दुनानै उन्दुबोखाबाय आरोना दासो 4ता जादों दासो 1 घन्टा बारदों आरो थांबाय थांनो बाहायनोबो आराम उन्दुबाय आंबा गस्ला सिरि मोनफैदों गारि गंसे Kalipo माने राखिनानै रेस्ट लादों आरोना इनस मादि मोनदों गोजान गारि गाखोनानै सोनादोंमोन बागसो जनबासो दसे जोबबाय जोंनियाव खोनादोंबा पुरा दसे रेस्ट लादों आरोना ओमफ्राय आरो बेनिफ्राय थांफिनगोन पुरा खर' साजोब्बाय आयु गारि गाखोनानै इमान गोजान हा हायनाय समाव गाखोगोन दा गाखोआ होमबालाय जों आरामसे दा हायनाय टाइमाव जोंखौ उन्दुनो डिस्टार्ब खालामो गोलाव उन्दुलांनांगौ आरो रेस्ट लाजोब्बाय आरोना गासिबो पुरा मेंजोबखाबाय पुरा जयै आरो दंबावोसो जों माने हाबा जानो थांगासिनो आरोना माबायाव आमथिंखा बिटिनि ना माबा मोनसे गामिया बेयाव थांगासिनो नोंथांमोननो देखायलांगोन बिजनि मोनबाय थांगासिनो दायो बिजनि टाउनथिंनो गैया जोङो नै बिदि होमबाबो गैया बिजनि मोनबाय आरोना थांगासिनो आमथिंखा ना मा मोनथाय आमथिंखा बिटिनि आमथिंखा
बुंबाय थाबा जास्राया थांगासिनो दायो ओरैबायदि मैला जाजोब्बाय साहा लोंनो जानो ओंखारलायबाय पुरा सिरियासखा हरनि 1टानिफ्राय दायो खैथा जाखो टाइमा नायलाय हरनि 12टानिफ्राय दा 8:31 जाबाय ओरैबायदि खालाय थाङो नायनो नों नायबा नोंसोरलाय मा जानो हायदो मा जानो हायदो नोंसोरलाय इथिं माबा माख्रा मा दै होनाय माख्रा माख्ला ना माख्रा दैनो माख्रा दैनोलै माख्रा दै माबायदि दै नायनि माख्रा दैनो बङाइ बिजनिनि साहा बेयो गुवार न' देरो दा बियो दैज्लाङाव देरो ने नावजों ए दैज्लां टाइमाव नावदोंबो बारोनो नै बेखौ नाव ओरैबायदि गिदिर देरखायो लोमानो बियो ओमफ्राय बेफोरथिं लोमजोबो अ लोमजोबखायो होमबा दायो माने हटेलाव हाबदों आरोना जोङो दसे रेस्ट लादों जाना लानोसै परथा हारि मा मोनो ओरैबायदि दुरबल मोनजोब्बाय आरोना जाला नै माखासे जिरायजोब्बाय बेयावनो मा टाउन बियो मा टाउन ना सखा मा जायो मा टाउन ना सखा बियो सखा आमगुरि सखा ए सखा टाउन ना सखा जादों बायचान्स टाउनबो थानो हागौ ना सिरियास जाबोजोब्बाय आंथ' हालामोन गोबां ओंखारनाया जेबो गैया बाथ्रा पुरा दायो जानो थाखाय नेदों आरोना बार'टानिफ्राय जेबो जायालासिनो फैदों आरोना पुरा 12टानिफ्राय दायो 8:30 जाबाय आरोना जेबो गैया मोजां नंगौना नङा होनबालाय जानोलाय जों खाथाला थाङा लादों नै माबा खननानै होदों लांदों बरिया खथायाबो बिराद बरिया बानाय देजा बेसराफ्रा बिराद फैना होदों 12टानिफ्रायनो जाना दासो मोनजादों दा जाना लाग्रोनोसै आरोना दायो साहा लोंखांबाय लोंखांनानै थांगासिनो आरोना थांफिनगासिनो बिदि मोजां साहा लोंखांनानै गय जाबाय थांफिनगासिनो आरोना मोनहैयाखै दाबो थांसिगोन गामिनि लामाया नै गामि हाबजेनबाय खैला मैला बारबाय ना बाराखै खैला मैला बारबाय खैला मैला बारनानै दायो थांगासिनो मा मोनहैयोसै ओरैबायदि लामा हामाखानाय माइया ओरै ग्रिन है रिकुवेस्ट खालामा जों थाबायनो मोननाय नङा ना थाबाय थादों बेबायदिनो लायलायनो बनायनाङा सरकारा बे लामाखौ होननानै आयौ रायहर जालायगोन बे थांगासिनो आरोना नैबे गारि गंसे ओमफ्राय जोंनि गारि थादों दा मोनहैयाखै हाबा जायगाखौ एबा खनायाव बिया जाफैबायना मैना नोङो आयौ मिनिया नायदोंमोन मिनियालाय इमान खना लामा हामायाव ओमफ्राय दखन्द बायदि जायगाखौ गारबोनानै सिगां खनायाव बिया जाफैबाय नोङो ओमफ्राय आंसो दा ओरैबायदि गाज्रि खालामनो लादों ओरैबायदि हादै लामायानो बाब्रे बाब मा जागोनलै आयौ पाउडार लाना हायाबाबो लसान गैया मेरला पाउडार बिराद हामा बिराद मोसादों नामा मोनथिनिया नेटबो नाङानो मैनाया खिथावदों बिया एसेथ' ओरैबायदि हामाखाना लामाया इसर मैना नों माबायदि जायगायाव बिया जाफैगोन ओरैबायदि मैला जायगा मैला दङबा हामा जायगा लामायानो
दोंबावसो दासो 1 नं मोनदों आरो 8 नंबावसो माबा Naiklah suami sang hadri batin sing udah mulai batin. साद्रिया langsung balik nanti bapaknya ini melihat माबा Malah dibeli bilang ya. खोरखि खुलिनानै हरबाय मानसि खेनें सेनें गुफुर जाना हासखागौमोन आरोना औ मोनफैबाय मा सका होनगोन बेखौ मिथिला नै सका दङ Orang kitur. आयै मा सका होनगोनथाय बेखौ फिसा माया दखान फिसा-फिसा दङ मा सका मोनबाय दाबा माला मोनबावगोन जावलागोन हौवालागोन न'खौ Ini kena kiri jolang bayi sebenarnya namun mana ya? दासो मोनफैदों नै हायै आयौ थोस बबे मोनसेया बेबा नङाबा बेयाव जानाय लोंनाय लादों आं नै दासो मोनफैबाय आरोना ओमफ्राय फिसिगोन मोनफैबाय आरोना बिदिब्ला आं दिनैनि बे ब्लगखौहाय बेयावनो फोजोबनोसै जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ आरो सोरसो गोदान आंनि चेनेलावहाय प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो बे ब्लगखौ फाइनायनि जार्नि ब्लगखौ आं बेयावनो